हेलौ गाइस, आंनि इउटुब चेनेलाव समबार इउटुब चेनेलाव गासैखौबो बरायबाय। जेबो कन्टेन्ट गैयैखाय नोंथांमोनजों दसे जोंनि जायगाखौ माने खोन्थानो बेरायलाबायदों। नै सासे दङ ओरैजाय बेरायलाबायदों, नालेंखर बागान दङ ओरैजाय। माने जेबो कन्टेन्ट गैया नालाय ओंखायनो दसे बेरायग्लांदों आरो। ओरैजायबो ओरैजाय लामा दङ, ओरैजाय कम्पानि दङ, ओरैजाय कम्पानि दङ। बेरायग्लांदों सासे दं। नै नालेंखर बागान गोजा ओरैजाय। बुरा नालेंखर बागान नै ओरैजाय। जेबो कन्टेन्टआनो गैया नालाय ओंखायनो दसे नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै होननानै जोंनि जायगाखौ खोन्थालाबायबाय। नै नालेंखर बागान गोजा, फुरा नालेंखर गोजा बिसोरनि तामिलनाडु नालेंखर गोजा। ओइ नों मा खालामदों? ओमफ्राय जाबाय न' नै गोखै नङा, गोखै नङा, गोथाव। थिंख्लां जादों नै बिथाङा। थिंख्लाङा नोगोद दङ तामिलनाडुआव बिरादनो। मोजां नङादां। गोखै हालै, बिराद गोखै माथो। पुरा थिंख्लां बागान गोजा माथो इयाव। नै ओइनि हाग्रा बारिखौ साफा खालामबाय माथो। ओइयो पुरा साफा खालामजाबाय माथो। ओइनि हाग्रा गोजाथारमोन। ना दं नामालै? खांख्राइ ओंखारलाबायोलै इथिंजाय। पुरा नालेंखर बागान गोजा। सिकिउरिटि थायोमोनलै इयाव। गैलादां। खांख्राइ मोनलाबायाना बेफोराव? कम्पानिनिफ्राय फैनाय दै ना इयो। फख्रिया एनिखेला खासेव गैया बेयाव? हाब्रबबायलै सेसे। ए हाब नै फख्रिया तामिलनाडुआव फख्रि दंलाय जायो। कम्पानिनि दै जमा जाफैनाय बियो। बेयाव कम्पानि मोनसे दङ गिदिरथार, बिराद गिदिर कम्पानि इयाव। नै जायगाफ्रा बिदि आरो। ना हगारबा थागोन ना थाया इयाव? ना हगारबा थागोन ना थाया? थागोन ना? ना हगारबा थागोन इयाव। माने बिसिनि जायगाफ्रा पुरा माने नालेंखर बागान गोजा, बिदि थिंख्लां बागान गोजा आरो बे खन्द'थिंजाय आरो। जोंनि आरो दिन्डुगुल डिस्ट्रिक्ट होनो नैबे थिंख्लां बागान। बिदिनो जायगा खोन्थालाबायदो र', बेरायलाबायदों। थिंख्लाङा जायगाफ्रा जि बरिया बरियानो। ओरै नालेंखर बागान, पुरा नालेंखर बागान गोजा। हाब नै जि जफा जफा फिथाइ थायदों नै थिंख्लाङा। नै बर' हिनजावफ्रा आसार बानायनो रोंनायबा आसार खालामना दोननो बरिया जादोंना थिंख्लाङा। बरियाथार नै मासि मोजां मोजांलै जासिदों नै। दैदों जाबाय ना गोदै। आइये हाथाय गैना गैया? देन्जार जानो हायो माथो नोंबो। हाब नै आरो ओरै मोनसेबाव फख्रिया। ना गैया बेयाव, ना गैया। कम्पानिनिफ्राय फैनायसो बेयो। ओइनो कम्पानिया बे नोगोद, ओइयो कम्पानि नोगोद गिदिरथार इयो, पेपार मिल बेबो। इयाव ओइयावनो कम्पानि दङ, नोगोद गिदिर कम्पानि दङ। बिनिनो दै गोजा आरो बियो।
इयाव मोनसे नोगोद गिदिर कम्पानि माने पेपार माने ओरैनो बहि बेनिफ्राय मासि मोजांनि जायगाया बापरे बिराद सलिक जायगाफ्रा ओरै फुरा नालेंखर बागान जाजोब्बाय नै नालेंखर गय बागान फुरा नालेंखर बागानल' खालि जायगाफ्रा एसे सलिकल' ओइ थांग्रोबाय सासेया बिदिनो माने मा बुंगोन आरो बिसिनि जायगाफोरखौ बेरायथावनाबो गरमबो बारा जायो आरो बिसिनिया जायगाफ्रानो पुरा लामाफ्रानो इयो मा होनो नालेंखर बागान नायथिंग्रा लामा आरो गारि बायदिसिना फैयो मालिक बायदिसिना फैयो ओरैनो बरिया फेनसिं थार होनाय गोजा नै जों ओरै थांसिन आरो ओइयावनो जोंना कम्पानिया ओइ खन्दाथिंजायनो मासि मोजां नालेंखर बागान नालेंखराबो नोगोद गिदिर खालै बारे सलिक बिसिना दैलिक नालेंखराव माने दै होयै माबानाय ना नै दै होयैनो फेदेरो आरो बिसोरो मा लायखो हा माबा बेखौ कम्पानिनिफ्राय फैनायब्रा इयो पाइप दंना ओइयाव दै होनाय दङ बै मा दंफां ओइयो हा बागान गोजा ओइयावबो मोनसे दङ नालेंखर बागाना गायनायसो ना गायनाय जागोनदां माबा बै स्ल' थांग्रा दंफाङालै बुस्थुआ नै बेखौनो नालेंखर बागानाव होयो आरो दैया नै स्रायथार आथिं सुबाय आं बेयावनो लेथ्रासो बे दैया खिन्थु मोजां नङा आरो ओरैनो फैनाय गायनायसो इयो दंफां गायनायसो जागोन इयो ओइ स्ल' थाङोना दंफाङा सिदा नोंसिनिया बिल्डिं बायदिसिना बानायला होयोना गायजोबनाय खोमा ओरैजाय गोजौ जाजोब्बाय नैयावबो गोजौ जाबाय बिदि आरोना तामिलनाडुआव जोंनिया जायगाया बे खन्दथिंजाय आरोना बेलेग जायगायाव बेलेग जोंनि खन्दआव नै बेबायदि आरो आसाम बायदिनो नांलायलाङो सम मोनसे थाबाय थाबा ओइ जोंना कम्पानिया नैयावनो नालेंखर जानो आफा जायगाफ्रा बरियानो फैफेराखैमोन आं बिथिं बेरायनो मोनफेराखैमोन एबार फार्स्ट टाइम बेरायबाय नोंथांमोननो देखायबाय गोजौ जाबायनो ना नैथिंजाय नैथिं खान्दा बिथिं गोजौ जाबायनो दंफां मा दंफां सिनायो ना सिनायनाय नङा बिदिनो फुरा ओरैजाय बिगा मोनसे जागोनदां गायदों आरो सिगां गैयामोन इयाव दंफां बेफोरबायदि बेनो आरोना गाइसमोन जोंना दसे बेलासिनि बार जाबाय बेरायबाय नोंथांमोननोबो ओरैनो थास्लाय जायगाखौ दसे खोन्थाबाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो मोजाङै आंनि इउटुब चेनेलखौबो कमेन्टआव हर मा जायगा खोन्थानांगौ खोन्थागोन आं नै फुरा नालेंखर बागान सापर्ट खालाम समबार नार्जारि इउटुब चेनेलखौबो बयबो गोसो मोजाङै सापर्ट खालामना हो गोसो गाज्रि खालामनाङा मोजांथार जायगाफ्रा ओरै बेरायबाय जों ओरैजाय बेरायबाय ओमफ्राय नैबे मोनसे नैबे गोजौ जाबायनो